लोगोफोर, गिबियावनो आंनि इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायहरग्रोनाय जाबाय। जों दिनै मिथिगोन बलिउडनि मुंदांखा एक्टर शाहरुख खान आरो अक्षय कुमारनि बागै। बिथांमोनखौ रावबो सिनायै गैया आरो जोङो दिनै मिथिनानै लागोन शाहरुख खान आरो अक्षय कुमारनि गेजेराव सोर बांसिन धोनिसिन। फैदो बिदिब्ला जोङो मिथिनानै लानि। लोगोफोर, नोंथांमोना जुदि दासिमबो आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। बलिवुड स्टार अक्षय कुमार, बिथांखौ रावबो सिनायै गैया। बिथाङा बलिवुड एक्टरनि मादाव स्ट्रंसिन, हेन्डसामसिन, बिनिखायनो बिथांखौ खिलारि मुंजोंबो मिथिनाय जायो। आरो बिथाङा जोनोम मोनदोंमोन 9 सेप्तेम्बर 1967 अमृतसर सहराव आरो बिथाङा दासिम बैसोआ जाबाय 55 इयार्स। बिथाङा बेबायदिनो गोबां मुंदांखा फिल्मफोराव रल खालामबोदों, जेरै रुस्तम, राउडी राठौर आरो हेरा फेरी। बेबायदिनो गोबां मुंदांखा फिल्मफोराव रल खालामबोदों, जायखौ जोङो बुंनानै फोजोबनो हाया। बिथांना गंसे समायना न'बो दङ, जायखौ जोङो जुहुनि मुंजोंबो मिथिनाय जायो। बियो मुम्बाइ सहराव दङ आरो बिथांनि न'आव गोबां बेसेन गोसा मुवाफोर दङ, लोगोसे गंसे सुइमिं पुलबो दङ। अक्षय कुमारनि कार कालेक्सन। बिथांनाव गोबां बेसेन गोसानि कारफोर दङ, जेरै रल्स रयस, रेन्ज रभार, मार्सिडिज बेन्ज 3 आरो गोबां बेसेन गोसानि कारफोर दंबावो। बिथांनि नेटवर्क एबा सम्पथि गासै 2660 क्रर। दानिया फैदो बलिवुड स्टार शाहरुख खान। बिथांखौबो रावबो सिनायै गैया। बिथांखौ किं खान मुंजोंबो मिथिनाय जायो आरो बिथाङा जोनोम मोनदोंमोन 2 नभेम्बर 1965 निउ दिल्ली सहराव। बिथांनि दासिम बैसोआ जाबाय 57 इयार्स। बलिवुड स्टार शाहरुख खान। बिथाङा गोबां मुंदांखा फिल्मफोराव फाव खालामबोदों, जेरै बादशाह, बाजीगर, पठान। बेबायदिनो गोबां मुंदांखा फिल्मफोराव फाव खालामबोदों, जायखौ जोङो बयबो मिथियो। बिथांनाव गंसे समायना न'बो दङ, जायखौ जोङो मन्नत मुंजों मिथिनाय जायो। बियो बेन्द्रा सहराव दङ। बिथांनि फेन्सफोरा गोबां बे न'आवनो लोगो हमनो फैयो। मिथिनाय बायदिब्ला बे न'आव गोबां बेसेन गोसा मुवाफोर दङ, जायखौ जोङो एसे एनै रांजों बायनानै मोना। लोगोसे गंसे सुइमिं पुलबो दङ। शाहरुख खाननि कार कालेक्सन। बिथांनाव गोबां बेसेन गोसानि कारफोर दङ, जेरै रल्स रयस, बुगाटि, अडी A6 आरो बेबायदिनो गोबां बेसेन गोसानि कारफोर दंबावो। बलिवुड स्टार शाहरुख खाननि नेटवर्क एबा सम्पथि गासै 6300 क्रर। लोगोफोर, बलिवुड सुपारस्टार अक्षय कुमार आरो शाहरुख खाननि मादाव दिनै जोङो मोनथिनो मोनबाय शाहरुख खाना बांसिन धोनिसिन। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ एसेबां दोनथ'नाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों।